चिरां जिल्ला सान्तिपुर हालामनि सिङाव थानाय 2 नं साम' दैसा गामिनि थागिबि लबस्रि नार्जारिनि बिजामादै एबा फैसालि नार्जारिनि अनजालु फिसाय अखिल बसुमतारी बिथाङा गोमानानै दं। मख'नो गोनांदि अखिल बसुमतारी बिथाङा बोहैथि दाननि थांनाय 21 अक्ट' एबा बृहस्पतिबार खालि गावनि 4 लोगोफोरजों लोगोसे रां खामायनो होनना रेल गारि गाखोना हायद्राबादाव रावना होलाङो। नाथाय दुखुनि बाथ्रा बिथां अखिल बसुमतारीया बबेबा लामा गेजेराव रेलनिफ्राय ओंखारो आरो दसे समनि उनाव रेलगारिया बारग'लांजाना आन्दायना थालांनो गोनां जायो होनना बिखुनजो लबस्रि नार्जारिया फोरमायो। नखराव जेबो रां रुफानि राहा गैयैलाय बिथांनि गोमानायखौ लानानै जोबोद दुखुआव गोग्लैसोनानै दं आरो जाय बिथाङा गोमानानै दं बे बिथांखौ जेरावखि नुवा मानो हमनानै नखराव खौरां हरनो एबा दैथायहरनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों नखरनि सोद्रोमाफोरा गाबै गाबै खावलायहरदों। गोमानाय सुबुंखौ खोन्थाहरनो एबा मोनथिहोहरनो थाखाय गाहायाव जानबुं नम्बरखौ होफानाय जायो। जानबुं नम्बर 6901524157 7416265638। बियो ओंखारलांनाया सुनिबार बिस्थिबार बारायाव थांदों। बिदिनो ट्रेननिफ्राय ओंखारनोसैया सुनिबार 9थासोनिफ्राय गैयि जादों आरो जोंना बिजामादैया। आं बे दा सिगां बुंनायनि बिजावजालि जायो आङो। जेरावखि थाया मानो सोरबाफोर नुदोंबा हमनानै दोनथों जौखौ। जेरावबो बिदेशआव खारग्राखा बियो आन्दाया। सिगांनिफ्रायनो बिदिनो मावनानै जाग्राखा दानियावसो मारै जालांखो मिन्थिया आरो जोङो दा। कन्टेक्ट खालामो जोङो फन बुयो टावारानो नाङा दासिमबो नाङा आरो। सोरबाफोर मोनदोंबा खबर हरबानो जाबाय खिथाहर मबाइल नाम्बारबो होखादों जोङो। खिथाहरथों। गामिया 2 नं साम' दैसा सान्तिपुर थाना रानिखाथा आरो जोंना। आंनि न'खरनि मानसि बिजामादै गावनि गामिया सिगां बेरेंसिगुरियावमोन। ओमफ्राय आंनाव थाफैनाया 8 बोसोर जाबाय। ओमफ्राय बेहा फिसाला सासे दङ। आंनावनो थायो आंनावनो जायो। न'आ बेयावनो ज' जायो। ओमफ्राय आंनि गामिया जाहैबाय 2 नं साम' दैसा। बिनि नामा अखिल बिजामादैनि नामा अखिल बसुमतारी। ओमफ्राय सोरबाफोर अबावबा लामा सामा नुदोंबा अननानै खिथाहर। बबाव थांनो होननानै थांदोंमोन बियो? हायद्राबादाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। दा लोगोफ्रा 4 सहैबाय। आंनि बिजामादै अखिला लामा ससेयाव थानानै गोदाव सोराव जानानै दङ। दासिमबो खौरां मोनाखै। सानबेसे जाखो माब्ला ओंखारलांदोंमोन मानसिया? ओंखारलांनाया बै फैनाय बिस्थिबार फुङाव 7थायाव। ओमफ्राय बे जायगायाव ओंखारहैनानै गोदाव सोराव जानाया सुनिबार खालि 9था टाइमसोआव। बेखौबो आं मिन्थिया। ओरैबो मोना ओरैबो मोनानो स्टेसनबो मोना। जायगायाव ओंखारहैनाय जाहैदों। ट्रेननिफ्राय ओंखारखांनायनि उनावहाय नोंसोरजों रायज्लायहरनो मोन्दोंमोन नामा बियो? आङो रायज्लायहरनो मोन्दों। ओमफ्राय सहैबाय नामा होननानै बुंदोंमोन। औ आयै आं सफैबाय मोननोसै बारा गोबाव गैला। ओमफ्राय आं गारिनिफ्राय दसे ओंखारनायाव बिसोरो थांगबाय आं थालांबाय। ओमफ्राय नै मोननोसै आयै बारा गोलाव गैला आङो 100 थाखानि रिजार्भ लानानै थांसै गाखोबाय। ओमफ्राय क'क्राझारनि गारिसो गाखोबाय आं होनदों बियो। बेबायदि। सिगांबो थांखानायमोन नामा मानसिया? बे मानसिया थांबाय थाखायो सेंग्रायावबो मावहैखानाय। आरो आंनिफ्रायबो थाङै मावहैखायो। गाव मिन्थिजोबखानाय जायगाया। ओमफ्राय नै दा थांगासेयावसो मा जाखो आं बेखौ मिन्थिला। बिदि जाफेरामोन आरो? बिदि जाफेरामोन जेब्रावबो बिदिबायदि आन्दायफेरामोनबो जेबो जाफेरामोन। दा आरो मा खावलायहरबावनो सानो आब' बिथांखौ सोरबाफोर जुदि नुयोब्ला? सोरबाफोर नुयोबा अननानै खिथाहरथोंसै हमनानै दोनथों। बिनि आखाइयावथ' फैसा थाखाबो थाइसेबो गैया। मा जानानै दं मा लोंनानै दं जेबो खबरखौनो मोनाखिसै। फट'फोर दङ नामा? फट'आ दङ। न'खराव बिराद सिन्थायाव दङ दा? न'खराव दा सिन्थायाव गोलैसोनानै दङ। न'खराबो गरिबखा। सिगाङावबो बिमा बिफा गैखाया मावरियासोखा बियो।
गथ'आ आंनाव दा फैनानै थाफैदों आरो नोंसिनियाव फैबायमोन आरो दा औ दा 2 नं साम' दैसायाव फैबायमोन नोंस'मा दैसायाव आंनावनो दं फोरोंनाय मानाय फिसाखौबो आंनो दोनलाङो दोनबाय बे डायमन्ड स्कुलावनो नाकेदारावनो क्लास 3 मोनबाय फिसाया